ओइ नाखौ जों बांसिन मोनदों जोंना बांसिन जिनाय जेखाया नै बेसे मोनखो नोंनिखौ नायनि गरसि मोनदा गरसि गरसि वाह भाग्य Oh, video lagan latarkan. Nei, hatna pun ibu beda. Hagia. Hatna, oi. Baik kaden, baik. लोगोफोर थरायनानै ना गुरनो खारनै रेडि जालायबाय माबायदि नायबानो जाबाय ओमफ्राय बोथोरा अखा हानानै बिराद साफानो थान्दा जानानै होदो लोगोसेनो बिराद गुसु गुसु बिराद उन्दुना थानो मोजां जादों गावआ थांबाथ' आंहा मोजां जागोन खिन्थु आं थेवबो इखौ रायनि मा होनो गाव रायनायाव जुदि माबायदि रिएक्सन जायो नायबानो जाबाय रेडि जानानै एकदमबारे सेखाय थेखाय जानजाय ओरै खाफ्रा जुनानै दंखायो ओइ मा उसुखुथु ha? Mau suhu tuh bau? Bah, ini kan ibu sekai katam na ini jokar nama. Hah? Jangan ada. Hei, baik kana. Ini. Hantu dengar baik kana yang gunu meneng ngan kada. Aji nama. Me tanglang sini enggak? Ini budak kada ni. Tanglang sini enggak? Bete. Bebe dong apa tangdan deh? Katam lain orang tuh enggak? Mereka tak boleh orang tuh nggak? Tang margen. Tanda. Ibai lah hak lemat tuh. Mani di kalam bay dong. Oh, betul. Baik, kada hai nih. Piraka sakti dong. Hantu semen bay dong. Lemah bay yang guna naga kubu yang guna menyitu kali naga. Ini bay yang bang lama mana sih ini. Baik kada. Baik kaden bay dong. Bah, biman bayi tangtar gini, mosto kade, khususnya nanti beribadah nanti dong, mansipira sitar kan lagi. Tanah aja kayak baik kata deh. Iya, malah sitar kan nanti dong, iya apa nih, di usaha apa ini susi bedong ya. Apa sih ada? Ini ayah. Oh, siapa yang nanggung nih? Bah, biman bayi ya. Sekai apa ini? Bawa mana sih kuno sukor kalman lang targen nama? Sekarang ini mana sih deh? Hamdi. Antu sekar sih kesedaman betul. Mencium. Mau tuh bah, iya bu ini usuk tuh nagirna orang ini usuk tuh jaga sini. Mau tuh? Be. Wah. Bara kalai betane kini gara dili ma ba angmu. Sudah minta dia. Tidak mana? Isi hai ke? Mulai abu dia tak? Hamdu ba natanya hamdu datang dulu kasih genda hamdu. Datang dulu kasih genda. Sekai ba ina dongembek itu katap negara nih musuh nager ba dong mahada menazab dong. Bene. Apa ini kaprol ramah apa? Mama ini kaprol horlai lagi pernah iban zabai lama tanan ini nagur nutan deh batai. Mana usuh kutu sasu bekasi bemicik nagur nusan pas di kaprol batai. Ini iya kan kaprol deh. Ini hari apa iwan deh mau mungkin kayak. Kau tahan deh ba? Man bayi mana kasih ni mata kenapa nih? Khmai seri simapurna beleg ni khop dokna bate simapurni khmai seri tia jai ifre di tia ja zu min thikna kasina be sibana nango Hor pak maka sibana nango mama ini kau main tang tu
थांथारगोन माने नोङो नोंहालाय मा खादो नैया मैगं खारदै जोंना ना गुनथा थाङाहाय थाङा मायो मा मैगंबा खिथा ओइ माबा नैयो पालें ओमफ्राय नैयो माबाहाय र' बावबाय डाटा नैयो जारि बिलाइ जाबाय मैगं खारै मैगं खारै जोंना जोंना नागिरनो था होनदो माथो फैयाखैहाय दाबोलाय अखा हाबाथाय दा थांनो नागिरदो नामा जाबाय आंना जुगारा नाय खिजा गलांगोन ना मागोन ओइयाव नाया बिरलांगोन नामा नाया बिरो नामा जाम्बि बिलाय बिखिजा गनानै नैखिजा ओरैहाय थांबा मोनगोन खिन्थु थांनाय नङा इमान हथारै खबाया दैसोमाना अखा हाबाबो गारा सान्दुं दुंबाबो गारा थांलायनोसै आरो ना हौवादो नांलायलायनानै लोगोफोर मा ओंख्रि जाबोनाय ओंख्रिया मामोनथाय जोङो ना गोसोखां र' दे गोसोखां अमा बेदर भाजा एसे गोथावखौनो बावगारलायदोंमोन नोङो नोंसालाय कबि आलु इयो ना मामोन माबादों खोलोमदो आलुजों ने खोलोमदो आलु बावगारलायनां भाजा थांलायनोसै बेसेबा दोमैदो आरोना बोथोरा नै थांनोसो आखैमोन आंखौ रायनानै थेवबाबो माने ना गुरनायनि थाबानो नांफैलायबाय आंनाव भिडिअ लागोन लाथारगोन नै हाथनाफोरनिफ्राय फैदो लाजिया नोंसोर बेलेग गामिनिया इसोर बेलेग गामिनि जोंनि गामि खाथिनि हासनापुरनि नोंसोरो हाथिनापुर मानसिफोरा बेलेग बेलेग हासनापुर जोंना अटलिया पारा थांनोसै आब' नङाना खिथुआ मा जादों जेखौ खिथुआ बोथोरा ओरैबादि थान्दा थेवबो माने थांनायखौनो गारा नामा जोंनिया गारनायाव गैया मा खालामना दोनदो आरो ओमफ्राय नोंसोरनि खबाव ना आबो बिरफाबोबाय जेखाइखौनो जोख्रेबना जानोसैमोन मिथिदो आङो मिथिदो ओमफ्राय आंबा साम'खौनो लेंबाय थांलाया बोथोरा थान्दा ना साम'निया दा बोथोर थान्दा नङा गाबोन दा बोथोर थान्दा नङा गांजेमा एंखावरि मोनगोनहाय दिनै सोर खैना गोदानिलाय सोर खैना गोदान हिन्जाव गोदान खैना गोदान नायखिनाथ वाव ओइ आदे नायथ' आदे नों ना गुरनायखौ नुफेराखैना फोथाराव अबे जेखायाबो बायलायनाय नामा आंनि बायदिसो नै दा रेडि जाबाय रायजोफोरा बिथिंजाय आहाबो लाबाय खबायानो गिजिसो दै नै आंनानो गोबायसिन खोमा आंनालाय जोंनो बांसिन मोनथो नाखो नाखो जों बांसिन मोनथो जोंना बांसिन जिनाय जेखाया बिसिना गोदान
गरसि मोनदा गरसि गरसि खिथि हराबो खनसे भाग्य ओइनोलाय गिदिरथारैनो 2,000 years later. नै बेसे मोनखो नोंहानिखौ नायनि हेसुर बामि माखायनि थैबे नायनोलाय गैयाहाय नाय सिंगियानो बमा बमा आय ए माब्रैखा जों नालाय नों नागिरै मोनाखै फिसा फिसाथार आंनालाय थैबे आंना ना गोरिल' ना गोरि गोजा आंना ना गोरिल' आं हालाहाय नोंआनो नाखा आं हालाहाय मासे ओइनायहाय बालमा एसे दामनि बुस्थु मोनखो नोंलाय ओइनो खाजा थालि लाबायनो ना मोनिनि जारला जागोनहाय ए आबो नोंहानिखौ आं बेसेयाव फसायखाबायलै इयाना बामि इयाना सिंगि आंना गोरै मा बेलेग बेलेग ना मोनदोसै ओमफ्राय इखो ओंख्रि जानो लांसै वाव ओमफ्राय जोंखौ गारनानै साथामा थांग्रोदो आरो ओमफ्राय जों दासो थांनोसै ओरैबायदि गुरबाय माने मोनबाबो मोनाबाबो जोबथाब नै लोगोफोर बेसेबा नागिर नै इसिनि ना मोनबाय आरो नै मानै सायखांबाय आङो जों फारसेथिं ओंखाम जाननानै होबाय ओमफ्राय मा ओंख्रि संनाय जायो आलु संनो ना बिलाहि संनो जागासिनो आङो दा संबाय थानोसै जिखिजाया आं नाखौ सायग्रोना लानि र' हिन्जावनि फिसाया मालायनि खा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हिन्जावनि फिसाया मालायनि खा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हौवानि न'खरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि नै लोगोफोर आङो बिलाहिजों सङासै आलुजोंनो संबाय आरोना बेसेबा गोबाव जाबाय दिनै माने आङो गांगाथफाखौ न'आव दङ सानबाय न'आव दङ साननानै थाब फैयाखैमोन आरो ओमफ्राय ओंखाम जानाया ओरैबादि लेट जासिगोन माने 3टा बाजिबाय दा माने मानसिया दाबो फैयाखै आरो बबा लोगोफोरजों थांना दङैनो दायो मोनफैथोल' इखो रागायासो दोर जाखाबाय दं आंना माबाने ओंखामा जाथ'आ हिन्जावनि फिसाया मालायनि खा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हिन्जावनि फिसाया मालायनि खा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हौवानि न'खरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि मेहेरखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि मेहेरखा हिन्जावनि फिसाया मालायनि खा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हिन्जावनि फिसाया मालायनि खा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हौवानि न'खरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि मेहेरखा